गिबियाव आफामोननि चेनेलखौ आं धन्यबाद जासिबाय। जे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा ब्रह्म धर्म आफाद फोसाब आफाद 24थि बोसोरारि जथुम्मा लाइमोन आइजो 22थि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय जों माबाखौ कार्जमाखौ सालायगासिनो दं। मैया सानाव जाबाय प्रसाद संसदनि मोनसे शास्त्र बिसार मैयाबो जादों दिनैबो जादों। गोबां जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि आदर्श फिलसफि बेफोरखौ शास्त्र बिजिरै जोंनि बिजिरगिरि शास्त्रबिद आफामोना जों बिजिरनो होदों। निस्सय मैयानि सानावबो गोबां जोंनि भक्त आइ बाबामोना आध्यात्मिक गियान हयथ' आयत्त खालामनो हादों। निस्सय आफानि थिनलांनाय बोसोन बेफोरखौ लायोब्ला थिननायखौ मावोब्ला निस्सय जों ब्रह्म धर्म आफादा गोजौ थाखोआव गाखोलांनो मोजां थासारियाव थांनो हानायनि मोनसे जों खाबु मोनदों। आरो दिनैहाय नैथि सानाव जों गेवलां आफाद दहाय 12ता बाजिनिफ्राय जादों। बेवहाय जों गोबां आलासि जों लेंहरदोंमोन। नाथाय दहाय फुङाव आरोबाव आसामनि आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारिया दहाय जोंनाव नुजाथिफैदों आरो दिनैबो शास्त्र बिजाबखौ बेखेवनाय गेजेरजों मेहेर गोनां मोजां बाथ्रा जोंनो बिहोदों आरो बोसोन होदों। बे बोसोनखौ जों आफानि बोसोनखौ जों साफ्रोमबो जोंनो गोसोआव लानो थि खालामलाङोब्ला निस्सय जोंनि ब्रह्म धर्मआ गोजौ थाखोआव गाखोलांगोनखौ आं मिजिंथिदों। आरो गेवलां आफादाव जोंहा गोबां आलासि दं। गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जेरैबायदि जोंनि बर'नि थासारिया बै समावहाय खोब गाज्रिमोन आरो बे गाज्रि आबहावाया जोंनि बर' हारिखौ गोग्लैसोनानै दोनबोगासिनो दंमोन। दा बेफोरबायदि जाथाय आरो नुथायखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ फोसाबनायनि थांखि लानानै फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो बियो फोसाबनायनि हाबाफारि लाबोदोंमोन। जेरै गिबियावनो बुंनो थाङोबा सोलोंथाइ फारसे, राजखान्थि फारसे, रांखान्थि फारसे आरो राजनितिक फारसे फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया जोंनि बर' जातिखौ फोथांनानै लाखिबोनायाव गोबां नाजाबोदोंमोन। मानो होननानै बुङोब्ला बै समावहाय जोंनि बर' हारिनि थासारिया खोब गाज्रिमोन। नाथाय दिनैसिम गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफानि जिथुनाखि धोरोम फोसावबोनाय बे धोरोम फोसावबोनाय दिनै 119 बोसोर जाबाय। नाथाय जोंनि साननो गोनां बाथ्राया बेनोदि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिथुनाखि आदर्श, बिनि जिथुनाखि फोरोंनाय, बिनि जिथुनाखि थिननाय बेखौ जों दिनैसिम मावफुंजोबनो हादोंना हायाखै। निस्सय जोंनि नुनायावथ' जों हाजोबाखै। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेवा जेरैबायदि जोंखौ बाथ्रा बुंदोंमोन, फोरोंबोदोंमोन, दिन्थिबोदोंमोन मोजां खामानि मावनो, मोजां माने सोलोंथाइ लानो। नाथाय जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जों बेखौ लाफुंजोबनो हायाखै। हागोन। दानि जुगावहाय जोंनि गेजेरावबो खुब गोरों गोरा ओंखारबाय। बिनि जिथुनाखि जिउ जारिमिनखौ लिरनानै जों फेहेरोब्ला बेखौ फरायसाफ्रा बा गोरों गियानि मानसिफ्रा फरायोब्ला निस्सय बिसोरनिफ्राय गियान बिनि बोसोनखौ बुथुमनानै गावनि जिथुनाखि जिबन खांनायाव निस्सय बेखौ इसु खालामनानै संसार जानायाव गोजोन जानो हागोन। नाथाय खेबसेनोथ' असम्भब। नाथाय दा जोंनि नुनायाव लासै जों गुरुदेवनि जिथुनाखि बिनि गोसारनायखौ नायोब्ला जोंल' बर' जाथियावल' नङा, गुबुन हारिफ्राबो मिथिनो हमबाय आरो मिथिलांगासिनो दङ। आरो जों बुहुमावनो बेखौ गोसारहोनायनि जोङो थांखि लादों। आरो बुहुमावनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बेफोरबायदि गोसार जायोबा जों बयबो लाइमोनानो जा, जों बर' गियानियानो जा, जों बेखौ सोलोंनो गोनांथिया थाथारगोन आरो सोलोंनो गोनां जागोन। आरो बेजोंनो जोङो रोंलांनानै जोंनि हारिखौ जों दावगालांनो हागोन। आथिखालनि धोरोमनि फारसे बिथांमोनखौ बांद्राय बाहागो लानायखौ नुयो। आजिखालिथ' जों नुनो मोनो माने गोरों गोराफ्रा धोरोमाव गोसो जादोंब्लाबो माने जों गोसो होनायखौ नुनो मोना।
आथिखालनि जाय धोरोम माने हमथानानै दङ बे गामियारिनि जाम्बा जाम्बिफ्रासो बांसिन धोरोमाव नांथाबनानै दङ। मानो होननानै बुङोब्ला जों जाम्बा जाम्बिफ्रा सिदा बुजियो, गेद्दा गेद्दिखौ सिन्था खालामनो जों सिन्था खालामो। ओंखायनो जों दा धोरोम सिबिनांगौ नालाय सिबिनांगौ, जों बेबायदिनो धोरोमखौ सिबिबोगासिनो दं। नाथाय गियानि गियानि बाथ्रायाव फारसेथिं बिसिनि साननो हानाय बा साइक'लजिफ्राव हयथ' बेलेग जानो हागौ। आरो बिदिनो जोंनियाव मोनसे बानाय मोनसे दङ आरो एसे गाव गावखौनो एसे ओरैबायदि साननानै लायो जे माने बेयाव जेबो धोरोमाव थाङोब्ला मुलाम्फा गैया माबा गैया बेफोरबायदि साननानै लानायफ्रानो जोंनि बे गियानि गुवानिफोरनि बे धोरोमाव बाहागो लाया बेबो मोनसे खारन जानो हागौ। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रासो बांसिन बेफोराव बाहागो लानानै जों जाम्बा जाम्बिफोरखौ फोरोंलांनांगौ। धोरोमफ्राव बाहागो लानाय आरो धोरोमनि बिजाबफोरखौ गुबुन गुबुन भाषाफ्राव रावफ्राव दानस्लायनानै गोसारहोनो नाजानांगौ। गुबुन धोरोमनि बायदिसिना मोजां मोजां शास्त्रफोरखौबो बा श्लकफोरखौबो लिरस्लायनानै जों बर' फरायग्राफोरनो बिसोरो दानस्लायनानै फरायहोनो हानांगौ। आं बेखौ